लोगोफोर नै जोंहा ग्रुपावनो दंबायो सानै नोंनि नामाथ' मा नाम मिथिखाबाय जोंहा ना सिगाङावनो मिथिखाबाय बिरगोस्रि दैमारि ना दा नोंबो मोनबेसेसो आयदा हादोंमोन बेखौ फारियै बुंनानै देखायदो दे ससे ससे ओरैनो ना दे फार्स्टनिफ्राय जाबाय दे दायो नेक्स्टबो मा होदोंमोन दे जासिगोन दे नेक्स्टखौबो ससे ससेल' बुथारदे दे दे जाथ'बाय नोंनिया दायो फैदो पिंकिया दे नोंबो जागायजेननायनिफ्राय जों मास मोनसेनि गेजेराव मा आयदा लेसनफोर होदोंमोन दै बेखौ मोननैसो बुंनानै दिन्थिदो दे फार्स्टनिफ्राय लानानै दे नेक्स्ट बुक Next. Mana? Next bude. Next.
dong मा रों Nggak मोसाग्लांनाय boleh. मोसाग्लांनाय दे जासिगोन दे नोंनिया दे सिखारदो Musik.